Ya, ang जेखावनायाव नोङो तामोबा नोंनि ताम खबर आं सामनो साबा नों सायानाब्लाय अंस त्रिपुरा नों एमबिसि पाना नि तामुंबा नों अंस त्रिपुरानि बागै तामुखाबा नों ताम खति खलायजा नाकि नोंनि नखौ हरजा नाकि नोंनि बुहुनि सिलाजा आंकि नों साहाजा कल खायो अरे नाकि नों अब ता थादि जों माइ जागोरा दिखलाय नों अथ नों मिडिया खलायनि अब नों माइ जायाखै आंखै नों दाम माइसे दोन साखाबा दाम नाइदि निदिनि त्रिपुरा थागो बेसि बाराबारि उमने हामदों आरे दाम बाराबारि काबा नों खोनादि आं आंनि मीडिया खोनादि अब देखार बिसे आनि प्रोग्रामाव सब न्यूज खायनाय खाया निनि तामबा निनि तामो फायदा और थादि नों आंनि मीडिया ना आं त्रिपुरा बिपद कलायनाय कलाया आं बिपद कलायथों कलायाथ नों सानायलाय साबो आंनि मीडिया ना आं बुजगौ न्यूज बिदिखे खायानि नों तो आजा कायसना फन दुस दिखायाब्ला निनि ताम मीडिया बो नों तामो नों साबो नोंखै साबो नोंखै साबो नों साबो हेलौ तामो आं साबो नों आना सिनिया हायदे आं साबो नोंखै आना सिनिया दिबा आं तामखा अरे आं ननो सागो निनि ताम निनि मीडिया दे बहिं सोंखाता नोंखै ताम आन नों साबो हिं सोंनाय साबबा नोंसि नानो सोंगो नों आनो सिनि आनो कल खायनाब्लासा अरे ननो सिरि कल खाय नों सागो नोंखै साबोनि सिंसा आनो अरे नों बनो थानायलाय साबो हिंता निनि चैनलनि मालिक अब दे अरे सोंबो चिनि मीडियानि सिनिबो कायसा ग्रुप दङ जों जेखुनु गाहाम हामि जों सालायो अ जागाव खोनादि आंखौ खोनादि पर्यन्त नों साबो हिं सोंबा बो आनि लगे थांगे निनि ताम खतियोंबा आं अ जागाव सामनि साया आं सानानि आं ननो बुजगाखै नों सारमानानो जे अ जागाव जे जदि बिल्डिं खोनागारि बिल्डिं जदि डेमेज नुबो दङ सोंनायले नोंखे तामबासो असोसथ साया खोनागारि जे बिल्डिं डेमेज नुबो दङ गा नों खैताम बागै गाव इनेग्रेसन दिखाय सकेबा नों आनो फोन खायमानो दारा माहाय आखै सिके नों तामनि नायासिनि उद्बोधन खालाय नों 100 बार आनो सोंमान निनि मीडिया जे गणतंत्र चतुर्थ स्तम्भ हिसाबै नों आनो सोंमानो आं ताम बागै सोंनानै बटांगि निउज ब जागाव उद्बोधन खाय दं सागा आनो रिंखा आं तो चेक खायजा उद्बोधन खाय बिल्डिं नैनि काखा नुखा आं सागायके निनि ताम थांबा र दसाले किरण अरे मीडिया से मा सालायो मीडिया सालायो नों हंस त्रिपुरा बिपद पड़ले तुमिनि बासा तुमी बागोनि आं दा अकोंनो सायाको आं दा अकोंनो सायाको नआबो प्रमाण फुंदि आन खरां दिवै अच्छा जगरि ताम प्रमाण खालाय बांथ मुंसा खलायमिया नों आनो सिनि आपानो मानो आंथ ननो सिनियो सिका नोंसे आनो सिनिया सिकां अरे नों आनो सिनिया मानो बस काव करे कोनो दुख करे आनी हे नों आनी बिरुदे ताम खलाय